Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोङो सनालि मोनानि आबै मोनानि आलासि जानो थांदों। नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। जोङो थांनानै मा मा जाहैयोबा अबाव बेरायो नोंथांमोननो गासैखौबो देखायलांगोन। नायलांदो। बारजोंनो मा रायलायदों जेबो पात्ताखौनो मोनलियासै। थेवबाबो रायलायगासिनो। जा मोजांखा मा जायगा इयो लेखा फाहामजोबनो हांनाय जायगाया गोजां बोथोराव बिराद मोजांसिगोन आरो एबार जनाय सिलिखागुरियाव थांगासिनो आरोना जोङो सनालि आबैमोननि गामिया सिलिखागुरि होनो बेयाव दा जों थांगासिनो आरो सिमोनसापुरिनिफ्राय 1 घन्टा लायो जनायसिम स्कुटिजों थांबाथाय बाइकफोरजों थांबाथाय बिदिनो आधा घन्टासोआव सहैगोन खोमा जोंथ' स्कुटिजों नालाय एसे लासै सालायनाय जायो नालाय जों फैलाय बिपरि सक मोनफैबाय ओमफ्राय दा थांबाय थागोन आरो मानोना एसे गोजानानो नालाय नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम इच्छा नङा इनो दा होमबा गिदिंदो इयाव इच्छा हाबा गोसोम जाजोब्बाय जि मेंबाय आंहा साइथिंआ साजोब्बाय एसे मेथाइ जानानै लानोसै आरो आबैनि थाखाय मेथाइ बुरजायैनो लाबाय आबैसो होनदों जोंबो दा मोनजाहैसिगोन आरो हरदाय हर मा लाबोदो नायनि देखायनि एसे ये मा जुस एप्पल जुस वाव
ओमफ्राय इयो नै बियो मा बुस्थु इलाय चकलेट गोथाव जागोन बायदि मोनदों आङो आरो इयो मा होनोमोनलाय मिस्टि ओमफ्राय सुइट टस्ट दा जाहैनोसै थ'दो थांनोसै जोंहा गोथावनो ओमफ्राय थांबाय एबार बेगखौबो आलायबाय बेगखौबो आलायबाय एबार थांसै आंबो सानदों हाबा गिदिंबाय दा एबार सहैसिगोन आरो स्कुल जनाय सिलिखागुरि अबेथिं हाबगोन इथिया अबे नङा दे दोनथ' लांफैयो खौसे नांग्रा इसानला हाबलांदो नोङो आयौ हाब्रुसो माथो ओइ जरावलाय हाब्रुसोन आरो र' हौवा हिनजावनि जागोनसै ओं होदो लामाया फिसाथार हाब्रु ओइयावसो जागोन ओंखारनांगोन खोमा ना आं ओंखारदों दे नारनानै लां गब्र'गोन ना ओमफ्राय गब्र'नाय नङाना रंबो नारफानोसै गारिया फसिबाय फैग्रायानो मिन्थिलाया आंथ' दिनैसो फार्स्ट फैबावनाय नारनांगोन ना नारनाङा मेडाम र' होमबालाय नारनो हाबाय जेन तेन नारनो हाबाय मेडामा गिलिरथारना थांग्रोबाय Lana. Apa ya? Film nagasını. Emang kaçıyorlar ya ini mana? Mais film nagasını juga jirinari TV nagasını Mama sebenarnya Dia beda penting deh Kenapa? Dialog aku deh mari suruh lagi dialog mari kalau apa sih tadi misalnya kan Julai bahan terus kan naik dulu Alta nail police में मोल police में कैसे
ada nggak ini ada kalau nah ini deh बेलेगखौ लगायदों ओमफ्राय माबा जाबाय दं नै इथियासो मोजां नुदोंना भिडिअ आपेल जुइस लोंनो नागिरलायबाय दहायो सा लोंखांबाय ओमफ्राय दा मिस्टि एप्पल जुइस आपेल नङा होमबा आपेल एप्पल एकेस्टा बर'फ्रा आपेल होननाय एप्पल जुइस ओमफ्राय नै बियो खुदै गजोब्बाय साब्रै गुजुयोहाय एखे मैयायै साना जानाय मा जानाय गुलाब जामुनखौ गुलाब जामुन बेखौ जाखांबाय केक ओमफ्राय एप्पल जुइसखौ जानोसै लोंनोसै एबार जोङो आबै नै माबा मिस्टि सोरा ओरैनो एसेल'हाय मोजां मोननाय जुसै आंनो मोनसेल' हो इखो मोनसेल' गोथाव जानो नागिरबाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जिरायबाय आरो दा दसे जिरायनानै ओमफ्राय थांनोसै दे थांनो नागिरबाय जोंहा दा रायलायनोनो लाजियो ब्लग लानायानो लाजियोसो थादो आबै आबैमोननिफ्राय डाइरेक्ट जोङो जनाय टाउन बेरायहैबाय आरो ओमफ्राय एसे बिदिनो मा नांगौ बेखौ एसे बायबाय ओमफ्राय फैफेराखैमोन नै जों इसिम फैबावबायसो आं इसिम फैयाखै इनकामा इयावबो सफैयाना माला इनकामा ए आं फैफेराखै अफलाइना फैफिनजायना ओं जोंना अफलाइन ओमफ्राय जोंना खनसे अनलाइना नैयाव ओं बेयावहाय इयाव ओरै हाबनांगौ नैबेयावसो खुरमाफोरबो गैया नालाय आलासि जालांनो ये मैडम जी कुछ लेगा बोलते हैं तो नहीं अभी मोनसे मोजां जागोन आंथ' और नहीं है क्या मतलब थोड़ा बड़ा बड़ा नहीं है सिंपल ini मोनसे मोजां गुफुर नांगौ मोजां नुदों मोजां नुदों ओमफ्राय अबे मोनसे इसको दे दो भैया वो वाला नहीं itu bidak mana nuna siap sana got'फोरनि खोमा इखो नङा आङो आं बिदिनो नायनि सिगांथिया 1.5 order 9 दिनैनि आंनि ब्लगा एसेनोसै थेंक इउ बाय बाय